ECI इलेक्शन कमिशन अफ इंडिया बिनि कमिशनार बिथांमोनखौ आङो गोरबो गोसोनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरदों जे जोंहा आसामाव मोनबा समस्तियाव बा बियाबाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दं आरो बे बाइ इलेक्शना थांनाय लकसभानि बिसायख'थियाव बेयाव थानाय एमएलएफ्रा एमपि महरै गसंदोंमोन थिग बेबायदिनो आंबो सिडली समस्तियाव आं एमपि महरै गसंदोंमोन आरो दिनै क'क्राझारनि सासे एमपि जादों दा आंनि सिडली समस्ति बे समस्तियाबो खालि जानानै दं सिडलीखौ लाफानानै सिडली बेहालि बिदिनो सामगुरि बेनिफ्राय धलाई आरो मोनसेया जाहैबाय बङाइगाव बे मोनबा बियाबाव बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दं दा बिनि थाखाय दिनैहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया मोनसे डेट फोसावबाय 18 अक्ट'निफ्राय जोंनि एमसिसिआ नांगोन मडेल कड अफ कन्डाक्टआ बेनिफ्राय बेयाव बुंनाय बायदियै जे फैगौ 13 नभेम्बराव बिसायख'थि जागोन बेनिफ्राय 23 नभेम्बराव बिनि फिथाइखौ सानगोन दा 18निफ्राय एमसिसि नांनानै 25 नैबे अक्ट'बरनि गेजेराव नमिनेसन फाइल खालामनांगौ बेनिफ्राय 28आव स्क्रुटिनि जागोन 28 अक्ट'बराव आरो 30 अक्ट'बराव सोरबाया जुदि उइद्र' खालामोबा बेखौ उइद्र' खालामगोन दा बे डेटखौ फोसावबाय आरो महाराष्ट्रआव दिनै स्टेट नाङै मोनसे बिसायख'थि दं आरो बिदिनो जेराव जेराव बाइ इलेक्शन जागोन बे गासिबो जाजोबगोन थ' सिडली समस्तियाव जाय दिनैहाय जोङो साखाफारा जानायनि मोनसे सम जादों साफ्रोमबो नोगोरारिफ्रा जायफ्रानोखि 18 बोसोरनि बांसिन बैसोआ बिथांमोना साफ्रोमबो रेडि जानांगौ दङ मानोना सुबुंदारारि मोनसे हादोराव साफ्रोमबो सुबुङानो मोनसे बिसायख'थि होनो मोननाय मोन्थाय दङ जायफ्रानोखि 18 बोसोरनिफ्राय गोजौआव साफ्रोमबो जोङो मोजां बिजाथिखौ जों सायख'नांगोन जायफ्रा जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय सिन्था खालामदों जायफ्रा जोंनि फारफ्रोम बिथिंखौ नोजोर होनो हानाय बेबायदि राफोद बिजाथिखौ जोङो सायख'नानै जोङो फाथायहरनांगोनखौ आङो खावलायदों दासिमाव बेखौ सरसायाव दंबाय थायो दा आङो बेखौ बुंथ'नो लुबैयाखै निस्सय जेला फोसावो अब्लानो निस्सय जों बयबो मिथिलायगोन बेनिखायनो नेथ'दो जिहेथु 18आव एमसिसि नांसिगोनबा खोब बे सानसे साननैनि गेजेरावनो बिजाथिखौ निस्सय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय फोसावनाय जागोन आरो सासे राफोद सुबुंखौनो निस्सय सायख'गोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि सिडली समस्तिखौ बोरैहाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो हागोन माने 24/7 खामानि मावनो हानाय साननो हानाय बेबायदि राफोद बिजाथिखौनो निस्सय सायख'गोन आरो बेबायदि जोङो सिडलीयाव जौगानायखौ जोङो गोजोर खालामगोन देरहानाय जेननायनि बेलायाव माबायदि देरहानाय जेननाय होननानै बुङोबा बे जिथु गेजेर गद'आव बिसायख'थि जाबाय बाइ इलेक्शन जाबाय दा बेयाव सरकार सिमफायनाय बा बायनायनि खोथा गैया बेनिखायनो बाइ इलेक्शन होननानै बुङोबा सरकारि पक्षआनो निस्सय देरहानाया बेयाव रेकर्ड दङ दा जोंहा जितु एनडिए हिसाबै जोङो बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बे सिडली समस्तिया जितु आङो इउपिपिएलआव दंमोनखाय इउपिपिएलनोनो दिनै एनडिएआ हगारगोन दा बे जों नायदों मोनबा आसामाव मोनबा बियाबाव बिसायख'थि जागोन बिनिनो मोनसेया सिडलीया जा इउपिपिएल बङाइगावआ एजिपिआ मोनगोन आरो बाखि मोनथामखौ बिजेपिआ लागोन बेनिखायनो जोङो गावगाबागाव जोङो मदद होलायगोन एनडिए हिसाबै बेनिखायनो एनडिए हिसाबै जों जितु गाव मजबुत जानानै दङ बेनिखायनो सोरबा देरहानायनि बाथ्राथ' फैखाया आरो बेयाव सरकार बायनाय बा सिमफायनायनि खोथायाबो गैया बेनिखायनो नैबे बाइ इलेक्शन होनना बुङोबा सरकारि पक्षआवनो देरहानाया रेकर्ड दङ आरो जों बेयाव मोजाङैनो देरहागोन एबार थासारिनि बिसायख'थि जाजानो लुबैयो सार गोबां समावनो बिसायख'थिखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि थांनाय जे लकसभानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों नुदों जे जोबोद पिसफुलि जालांदों आरो आसामावनो पिसफुलि मोनसे बिसायख'थि जादों बेनिखायनो एबार नैबे बाइ इलेक्शनावबो पिसफुल मोनसे एटमस्फियारनि गेजेरजों बिसायख'थिया जालांगोन बेयाव खुनु बुलाय सोलायनि बाथ्रा गैया आरो जों साफ्रोमबो नोगोरारिखौनो खावलायदों जे बेयाव बुलाय सोलायनि बाथ्रा गैया जेराव बिटिसि बा बिटिआर ओनसोला दिनै सान्थिनि ओनसोल जाबाय मोनसे समाव नंगौमोन जेनेबा बिदि थासारिमोन दिनै थांनाय 2020 मायथाइनिफ्राय
बेयाव गोजोन थासारि फैबाय, बुलाय सोलायनि जायगा गैलिया बाव। बयबो साननो हानाय जाबाय, बयबो गोजोनखौ लुबैयो, बयबो खौसेथिखौ लुबैयो। बेनिखायनो बयबो जाहाथे खौसेथियैनो थानानै माने गोजोनखौ बयबो जाहाथे सिमफायालासे खामानि मावो आरो आंहा फोथायनाय दङ रावबो बिनि थाखाय बेबायदि सानग्राबो गैला, मावग्राबो गैला होननानै फोथायो।